Hello logofer, hello guys, good morning and happy new year all of you. दा फैगासिनो आङो माने बेदरथ' लाङा बिखा आरो आमायथ' लांनो फैदो आरो मैया जाबाय बेदरखौलाय दिनैबो जाबावनोसै गोदान बोसोरनि मुङाव फुङावनो फैखाबाय आरो ना 7:15 बारबाय 17 जाबाय दा 7:30 फैगोन आरो फैसा लाग्राया दा दखानखौथ' खुलिबाय दा नेनांसिगोन आरो उपाय नाय आरो उपाय गैया नेनांगोन आरो ना गोदान बोसोरनि सुरुवातखौ लिभार आरो गिटारजोंनो खालामसै आरो ना दिनै रयेल फुडआव फैदो आरो ना मोजां पिकनिकखौ जालायदो लोगोफोर जौ सेरेब लोंनानै जानला मोनला गारिफोरखौ दा सालायदो नङा होमबा बरियानो खान्थि भाबै स्टेन्डार्ड भाबै पिकनिकखौ खालामदो जादो जेराव थाङो आरामनो थांदो मोजांनो लोङै जाङैल' एकदम थांदुं दांदां खालामनाङा आरो ना बास बेनो इन्जयखौ ला आरो इन्जयखौ लानायनि मुङाव आरो गाज्रियाव दा थां स' आंनिफ्राय बेनो खावलायनाय गोदान बोसोरनि बयनिसिमबो फिन खनसेबाव गोदान बोसोरनि गोजोन हामलायनायखौ आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय बावहरबाय बयहाबो बे बोसोरा मोजाङै थांथों सोरनियाबा थांनाय बोसोरा मोजां थाङाखैबा एबार मोजां थांथों आरो थांनाय बोसोराव जुदि मोजां थांदोंब्ला एबारबो मोजांनिफ्राय मोजांसिन जाथों आं बेखौनो हास्थायबाय बाय बाय